खुलुमबाय स्टुडिय' दं आङो राकेश रामसियारि बे समाव हाग्रामा महिलारिनि गोदान बाथ्रा हाग्रामा महिलारिया बुंथिदों जे बे समाव खाम्फा बरगयारि आरो चन्दन ब्रह्म बे चन्दन ब्रह्मआ दिनैसिमबो आंनिनो मानसि बिथांमोनखौ आङो इउपिपिएल राजखान्थि हानजायाव सिआइडि महरावसो दैथायहरदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारिया चन्दन खाम्फा थांनायखौ नोंसोर गाब्रायनो नाङा बियो आंनिनो मानसि बिसोर आंनि सिआइडिसो हाग्रामा महिलारिनि गोदान बाथ्रा हाग्रामा महिलारिया बे समाव खाम्फा बरगयारि आरो चन्दन ब्रह्मनि सायाव गोनां बाथ्रा बुंथिदों बे समाव चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारि बे खाम्फा बरगयारिया आंनिनो मानसि बिथांमोनखौ आङो बे समाव इउपिपिएल राजखान्थि हानजायाव सिआइडि खालामनोसो दैथायहरदों बिथांमोना सिआइडि होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारि आरो चन्दन ब्रह्म बिथांखौ बे समाव हाग्रामा महिलारियानो दैथायहरदों इउपिपिएल राजखान्थि हानजायाव सिआइडि खालामनो थाखाय दैथायहरदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव बुंथिदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों जे खाम्फा बरगयारि आरो चन्दन ब्रह्म बे चन्दन ब्रह्म थांनायखौ जेबो जिंगा सिनांगौ गोनांथि गैया मानोना बिथांमोना आंनिनो मानसि आरो आंनि थाखायनो खामानि मावगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिबावदों जे राजखान्थियारि बिथिङाव बे समाव बिटिसि ओनसोलाव बबे राजखान्थि हानजाया माबे पजिशनाव दं बेनि सायाव बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिटिसिनि नोजोर थामहिनबा बे समाव बिटिसि ओनसोलाव एक नम्बराव बा सेथि पजिशनाव दङ बिपिएफ राजखान्थि हानजाया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारिया नैथियाव दङ बिजेपि राजखान्थि हानजा होननानै बाथ्रा बुंथिदों आरो थामथियावसो इउपिपिएल राजखान्थि हानजाया दङ होननानै गोख्रों दाबि खालामदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि दिनैनि राजनितियाव पलिटिकेल पार्टिनि जिथु पजिशन राजनितिक पार्टिनि जिथु पजिशन बियो बिपिएफआनो एक नाम्बाराव दङ दिनैनि दिनाव आरो आंनि अबजारभेशनाव सेकेन्डआव बिजेपि दं 3 नाम्बाराव इउपिपिएल दं सेथि पजिशनाव बिपिएफ राजखान्थि हानजा नैथि पजिशनाव बिजेपि राजखान्थि हानजा आरो थामथि पजिशनावसो बे समाव इउपिपिएल राजखान्थि हानजाया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव रोखा बाथ्रा बुंथिदों जे चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारि बिथांमोनखौ आं सिआइडि महरैसो दैथायहरदों इउपिपिएल राजखान्थि हानजायाव बिथांमोना आंजोंनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा सानफानि उनाव मोनफा बाथ्राजों बिथाङा गाग्लोबबाय थानायखौ बे समाव नुनो मोनदों सानफानि उनाव मोनफा बाथ्राजों बे समाव हाग्रामा महिलारिया बिबुंथि होबाय थानायखौ नुनो मोनदों साननैसो सिगाङाव बिथाङा जेब्ला खाम्फा बरगयारिया जगदान जादोंमोन बे जगदान जानायाव बिथाङा बुंथिदों जे प्रमद बर' आरो आं लोगो नांनानै डिपुटेसनावसो बिथांखौ दैथायहरदों इउपिपिएल राजखान्थि हानजायाव होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन आरो बे समाव सिआइडि खालामनो थाखायसो सिआइडि महरावसो बे समाव दैथायहरदों होननानै बाथ्रा बुंफिनदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव सानफानि उनाव मोनफा गोनां बाथ्राजों बिथाङा सोंखारिबाय थानायखौ नुनो मोनदों बे समाव हाग्रामा महिलारि आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि बिटिसि बिसायख'थिया फैगासिनो दं बेवहाय बुंनांगौ जेबो गैया बिपिएफ हानजा हिसाबै जोङो हारसिंनो गेलेगोन आगोलावनो बुंबाय थाखानाय आरो हारसिङैनो जोङो सरकार दानो हागोन बेवहाय आं बुंबाय थादों बिटिसिनि दिनैनि राजनितियाव पलिटिकेल पार्टिनि जिथु पजिशन राजनितिक पार्टिनि जिथु पजिशन बियो बिपिएफआनो एक नाम्बाराव दङ दिनैनि दिनाव आरो आंनि अबजारभेशनाव सेकेन्डआव बिजेपि दं 3 नाम्बाराव इउपिपिएल दं आरो इउपिपिएलआथ' दिनै सरकार दानायनि खुनु पजिशन गैया बिपिएफआनो दागोन चन्दन आरो खाम्फा बरगयारिखौ लानानै डिपुटेसननि बाथ्रा बुंगासिनो दं चन्दन खाम्फा थांनायखौ नोंसोर गाब्रायनो नाङा बियो आंनिनो मानसि बिसोरो आंनिनो मानसि आरो बिसोरो इउपिपिएलआव थांदों होननानै बिसोरदि इउपिपिएलनि जानानै खामानि मावगोन बे नङा बिसोरो आंनिनो मानसि बिसोरो आंनि सिआइडिसो बिटिसि बिसायख'थिया फैगासिनो दं बेवहाय बुंनांगौ जेबो गैया
बिपिएफ हानजा हिसाबै जोङो हारसिंनो गेलेगोन आगोलावनो बुंबाय थाखानाय आरो हारसिङैनो जोङो सरकार दानो हागोन बेवहाय आं बुंबाय थादों बिटिसिनि दिनैनि राजनितियाव पलिटिकेल पार्टिनि जिथु पजिसन राजनितिक पार्टिनि जिथु पजिसन बियो बिपिएफआनो एक नाम्बाराव दङ दिनैनि दिनाव आरो आंनि अबजारभेसनाव सेकेन्डआव बिजेपि दं 3 नाम्बाराव इउपिपिएल दं आरो इउपिपिएलआथ' दिनै सरकार दानायनि खुनु पजिसन गैया बिपिएफआनो दागोन चन्दन आरो खाम्फा बरगयारिखौ लानानै डिपुटेसननि बाथ्रा बुंगासिनो दं चन्दन खाम्फा थांनायखौ नोंसोर गाब्रायनो नाङा बियो आंनिनो मानसि बिसोरो आंनिनो मानसि आरो बिसोरो इउपिपिएलआव थांदों होननानै बिसोरदि इउपिपिएलनि जानानै खामानि मावगोन बे नङा बिसोरो आंनिनो मानसि बिसोरो आंनि सिआइडिसो